खुलुमबाय साफ्रोमबो फरायसाफोरखौ बरायबाय दिनै आङो मोनसे मोजां आरो गोनांथार आयदा लानानै फैदों बेनो जाहैबाय गोसोनि बोलोनि गोनांथि जोङो जिउआव थांनानै थानो थाखाय जोंनो गोसोनि बोलो नांगौ जिउआव जायखिजाया मोजां खामानिखौ मावनानै उथ्रिसार जानो थाखाय जोंनो गोसोनि बोलो नांगौ गोसोनि बोलो थायोब्ला जोंनि आगदा आखि उन सिगां सानफ्रोमबो जोंनि सिगाङाव नुजाथिनाय जि डिफिकाल्टिस जि चेलेन्जेस जि प्रब्लेम्स बेफोरखौ जोङो किक आउट खालामनो हागोन बेफोरखौ जोङो कन्ट्रल खालामनो हागोन जोङो उथ्रिसार जानो हागोन नोंथांमोनहा थारैनो खोनादों जानो हागौ अभिषेक निर्मलकारनि बाथ्रा बिथाङा छत्तीसगढ़नि सासे एन्टि टेररिस्ट स्क्वाड सानसे समाव एक्सिडेन्टआव बिथाङा थोंनै आथिंखौ दानस'नो गोनां जादोंमोन ट्रेनाव बिथाङा एक्सिडेन्ट जादोंमोन आरो बे थोंनै आथिंखौ दानस'नो गोनां जानायाव बिथाङा नाथाय गोसो बायाखैमोन गोसो लोरबां जायाखैमोन आर्टिफिशियेल आथिं लागायनानै बिथाङा लादोंमोन बे आर्टिफिशियेल थोंनै आथिंजों बिथाङा दिनैबो गसंनो नाजादों गाबोनबो गसंनो नाजादों नाथाय गोग्लैदों बिथाङा गसंदों गोग्लैदों बिथाङा थाबायदों आरो गोग्लैदों नाथाय बिथाङा जि नाजानाय बेखौ कन्टिनिउ खालामदों ट्राइ एगेइन बे बाथ्राखौ बिथाङा सानदोंमोन दा बेनिखायनो दिनैबो नाजादों गाबोनबो नाजादों लासै लासैनो बिथाङा आर्टिफिशियेल आथिंजों गसंनो हादों आरो थाबायनो हादों बेनि उनाव बिथाङा गावनि साख्रियाव आर्टिफिशियेल थोंनै आथिंजोंनो जइन जाफिनदों आरो साख्रि मावफिनदों दा बेफोरबायदि सासे सुबुंनि जि गोसोनि बोलो दिन्थिनाय बेयो जों साफ्रोमबो फरायसाफोरनि थाखाय मोनसे थुलुंगा समाजा बिथांनिफ्राय बे थुलुंगाखौ सोलोंनानै लानांगौनि जोबोरै गोनांथि दङ आरोबाव नोंथांमोनहा मिथिनांगोन अरुणिमा सिन्हानि बाथ्रा बिथाङाबो उदखारिफोरजों ट्रेननिफ्राय नाख्रायजानानै थोंसे आथिंखौ दानस'जानो गोनां जादोंमोन नाथाय थोंसे आथिंखौ दानस'नो गोनां जानायावबो बिथाङा मोनसे सिमां सुजुदोंमोन बेनो जाहैबाय थोंसे आथिंजों बिथाङा माउन्ट एभारेस्ट गाखोनाय थारैनो मोगथां मुलुगाव बिथाङा थोंसे आथिंजों माउन्ट एभारेस्ट गाखोनानै दिन्थिदोंमोन आरो बिथांनि माउन्ट एभारेस्ट गाखोनाया बिथांनि गोसोनिनो बोलो बिथांनि पजिटिभ साननाय बिथांनि स्ट्रं माइन्ड बिथांनि विल पावार दा बिथांनि जि माइन्ड पावार बेखौ जोङो साफ्रोमबो सोलोंनांगौ आरो बिथांनि जि नाजानाय बे नाजानाया रोजा रोजा आइजो सुबुंफोरनि थाखायल' नङा जोङो साफ्रोमबो सुबुंफोरनि थाखाय मोनसे थुलुंगाथाव बेनिखायनो फरायसाफोर जोङो गावनि गोसोखौ जोङो गोख्रों खालामनांगौ जोंनि गोसोनि बोलोखौ जोङो स्ट्रं खालामनांगौ आरो गोसोनि बोलोखौ जोङो स्ट्रं खालामनो थाखाय जोङो गेदेमाफोरनि जिउ खौरां फरायनांगौ फोरोंगिरिफोरजों उदाङै जोङो सावरायनांगौ बिमा बिफाजों जोङो सावरायनांगौ मोजां बिजाब फरायनांगौ एक्सारसाइज खालामनांगौ प्राणायाम योगा बेफोरखौ खालामनांगौ आरो गाज्रि हानजानिफ्राय गाज्रि हाबानिफ्राय गोजानाव थानांगौ जोंनि बे जिउआ दान्दिसेल'